Hello लोगोफोर गुड इभिनिं टु यु अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर माने दिनैनि खौराङा जाहैबाय मोनथाम बुस्थुनि बिषय रायलायगोन आरोना दिनै लोगोफोर दिनै जोङो मोनथाम टपिक रायलायगोन माने मोनसेया जाहैबाय हमजानाय मोनसेया जाहैबाय सिखाव खावनाय मोनसेया जाहैबाय माबा आरोना मणिपुराव जानाय घटना लोगोफोर जोङो रायलायनि जे सिखाव हाबनाय मोनायाव जे मोनसे दखानाव माने माबा माबि खावना लांनानै आरो बहुद गाज्रि रोखोमै खालामलांदों आरोना लोगोफोर आङो बेखौ माने नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय जे नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ जे सिखावा बेसेबां माने गाज्रि खालामलांदों बे दखानाव हाबनानै नोंथांमोना आं खोन्थानि लोगोफोर नोंथांमोना मिथियाखैबा खोनासंनानै ला आरोना लोगोफोर सिखावा जाहैबाय माने दखाननि बुस्थुफोरखौ गैयाबाबो 20-30 हाजारसोनि बुस्थुखौ गोदाव सोराव बायफ्ले सिफ्ले बुग्लि सुग्लि खालामनानै दोनदों आरोना गासैबो बुस्थुफोरखौ माने वेस्ट खालामना दोनजोबदों आरोना लांजोबनो हायाबाबो गाज्रि खालामनानै गालांजोबदों आरोना 20,000नि माल आरोना बेफोरबायदि जागौमोन आरोना सिखावा बेफोरबायदि खालामलांदों आरोना आरो ड्रेसबो गानाखै लंपेन्टबो गानाखै जाङिनबो गानाखै लंथं माबायदि सिखाव बेलाय ना लोगोफोर साननो गोनां बाथ्रा आरो बहुद माने माबायदि जाथावथाव सानगोन आरोना माबायदि सिखाव लांथंसो हाबलायनाय बेफोरबायदि आरोना ना बे सिखावा लांथंयैनो थायो ना मा बेलाय साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा ना सिखाव खावनायावसो लांथं माने बिदि हमनो हायैनि लांथं माबायो बुंनो हाला आरोना लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनो जाबाय आरोना बेबायदि सिखावखौ मा खालामनांगौमोनबा कमेन्ट खालामो आरोना लोगोफोर आं दिनै बुंदों जाहैबाय माने बेफोरबायदि जानाया जोंनि माबायाव जोंनि जायगायाव खनसेल' नङा खननैल' नङा खनथाम खनब्रै बहुद जाबाय नङा लोगोफोर बेफोरबायदि बहुद बे जाय मानसिया ना माबा माबि खालामो बेफोरो गासैबो जोंनि बर'नि बांसिन भाइरेल जायो बेफोरबायदि गाज्रि खोनायो आरोना लोगोफोर बेनोमोन माने बे सिखाव खावनाया आरो मोनसेया जाहैबाय माने मणिपुराव माबायदि जागासिनो लोगोफोर बहुद गाज्रि जागासिनो मणिपुराव जोबोद दुखुनांथाव मणिपुरनि काहानिया जे एसटिनि बिसय बिसोरो माने डिमान्ड खालामगासिनो दं आरो एसटि डिमान्ड खालामगासिनो गावजों गाव जालायगासिनो बिसोरबो बेफोरबायदिनो जागासिनो आरोना नन ट्राइबेलफोरखौ होखारगासिनो आरोना बेफोरबायदि खारलाबायनानै दङ आरोना माखासे ट्राइबेलफोरा मणिपुरनिफ्राय मा होनबावनो ना लोगोफोर बेनो आरोना जोबोद दुखुनांथाव गोबां मानसिफ्राबो गावथारजागासिनो गावजों गाव गावलायगासिनो मा होनबावनो नङा संसाराव गावजों गाव बेफोरबायदि नारा नाथाल'सै एना एनिल'सै सोरखौ मा होनबावनो ना लोगोफोर दिनै आं बुंनो सानो बेनो लोगोफोर जे मणिपुरनि थाखाय एसे जों बिनानै होदो जे बिथांमोना मोजाङै मोजां थानाय बायदि जे बिथांमोना जेबो माबायाव गोलैया खैफोदाव जोङो माने प्रेयार खालामना हरनांगौ आरोना बिथांमोननि थाखाय नङा बेनो आरोना लोगोफोर आरो मोनसेया जाहैबाय माखासे हमजाबाय आरोना बे BLA ओमफ्राय माबा पार्टि गोदान ओंखारनाय आरोना KL' आरो BLA बे BLA जाहैबाय बोरैबा फुल फर्मआ BLA बड' लिबारेशन बोरैबा मोनदे बड' लिबारेशन बोरैबामोन लोगोफोर नोंथांमोनहा माने मिथिगोन गाबोनफोरनो जे नायलाबायबानो नुगोन इउटुबावनो जे बेनो आरोना माने बिसोरो 7 जन हमजाबाय आरोना माने 7 जन हमजानानै दं आरोना दायो लोगोफोर बिसोरखौ दायो माने जेलाव लांसिगोन आरो साजा होसिगोन आरोना बिसोरखौ साजा होखानांगौ नङा मानो होननानै बुङोबा बिसोरो दाखायद खालामो मालायफोरनो फैसा बायदिसिना लुथिना लाङो जे लामायाव बेफोरबायदिनो सिलाय देखायनानै सिगियो लोगोफोर बेफोरबायदि मानसिखौ साजा होनांगौ आरो 5-10 बोसोर माने जेराव सोनांगौ आरोना बिसोरखौ जेल खालामनांगौ आंनि साननाया बेनो आरोना लोगोफोर बेफोरबायदि माने थाखा दाबिनो नागिरनाय मानाय बेफोरखौ माने माबानांगौ आरोना साजा होनांगौ हमनो मोनोबा बेनो आरोना आंनिफ्राय साननाया
जे बिथांमोनाथ' साजा मोनखासिगोन। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोना माबायदि मोनदों थ' भिडिअखौ नायनानै स' कमेन्ट खालामो लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै बेनो आरोना लोगोफोर। थेंक इउ स' माच लोगोफोर। आंनि भिडिअखौ लाइकबो हो लोगोफोर। नोंसोर बांसिनानो लाइक होआ, भिडिअखौ नायनानै ओरैनो थाङो आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामलां लोगोफोर। आरो नोंथांमोननि थाखाय आं जेब्लायबो सापर्ट खालामबाय थागोन, भिडिअ मोजां मोजां हरबाय थागोन। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।